खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी 2027 मायथाइनि जा सुबुं सानखोनि सेन्सास बे सेन्सासाव एबा बे सेन्सासनि गेजेराव जा धोरोमखौ लानानै दान्थे बिदान्थे जादों जोंनि बर' हारिनि गेजेराव बेखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट थारैनो नंगौ थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव फैगौ 2027 मायथाइनि जा सुबुं सानखोनि सेन्सास बे सेन्सासाव जा धोरोम बर' हारिनि धोरोमखौ बाथौजों लिरनांगौ होननानै माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफोर आरो माखासे सुबुंफोरा गाव गावनि साननाय बाथ्राफोरखौ फोरमायदोंमोन आरो बेखौ लानानैनो दिनैसिमबो गोबां दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव नुना मोन्दों नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि धोरोमखौ लानानै दान्थे बिदान्थे जानाय गावस्रालायनायखौ मालाब्लाबो जोंनि रायजो राजा आरो गासैबो लुबैया नाथाय बे समाव धोरोमारि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोरोबलायाखै आरो बेखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे मख'जाथावदि मैयासो नेशनेल बर' ख्रिस्टियान काउन्सिल बिथांमोननि दैदेनगिरिफोरा खौरांगिरि मेल लानानै जा सेन्सासाव बर' ख्रिस्टानफोरा बाथौजिम लिरनांगौ होननानै माखासे राजखान्थिनि दैदेनगिरि आरो माखासे गावनि सेल्फ इन्टारेस्टनि गेजेरजों बाथ्रा बुंनायफोरखौ लानानै खौरांगिरि मेल खुंदोंमोन आरो बे खौरांगिरि मेल खुंनायनि गेजेरजों बर' ख्रिस्टानफोरा मालाब्लाबो बाथौजिम लिरनो हानाय नङा एबा लिरा होननानै बाथ्रा बुंनायखौ लानानै फिन जाथाय होदों मिरु बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा फोरमायदों दि बर' ख्रिस्टानफोरा बाथौजिम लिरा बेखौ खौरांगिरि मेल लिंलायनानै दान्थे बिदान्थे खालामलायनो नाङामोन लोगोसे बुंदों जे बाथौजिम लिरनानैबो गुबुन गुबुन धोरोमखौ सिबिनो हायो मानिनोबो हायो बेबायदि अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों एबा फिन जाथाय होदों मिरु बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा बाथौ धोरोम लिरनाय लिरै बेखौ लानानै खौरांगिरि मेल लानानै बुंलायनो गोनांथि गैयामोन नेशनेल बर' ख्रिस्टियान काउन्सिलनिफ्राय होननानै बाथ्रा बुंदों गणेश दैमारि बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला गणेश दैमारि बिथाङा जा नेशनेल बर' ख्रिस्टान काउन्सिलनिफ्राय जा खौरांगिरि मेल लानानै जों बर' ख्रिस्टानफोरा बाथौजिम लिरनो हानाय नङा होननानै रोखा फोरमायनायखौ लानानै माबोरै फिन जाथाय होदों मिरु बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथांनिफ्राय जों आबुङै फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ लानानै ससियेल मिडियायाव एसेबां दावराव जानाङामोन सोर बाथौइजिम लिरगोन सोर लिरा बेनि बाथ्राखौ लानानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों दान्थे बिदान्थे खालामनांगौनि जेबो गोनांथि गैयामोन आरो जों दिनै नुबाय जे दुलाराय बाथौ गौथुमा बाथौ धोरोमारि बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ मुलुगाव गेवलांसार खालामनो थाखाय सान हर खामानि मावनानै दिनै नैबे लेभेलसिम दिनै बाथौ धोरोमखौ जौगाहोबाय बर' माहारिनि गेजेराव आरो बेखौनो लानानै गोबां बाथ्रानि दान्थे बिदान्थे खालामलायबाय थानायखौ हयथ' जों दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ सिबियारि जों बयबो जोङो दिनै नुदों गोबाङा बाथ्रा बुंदों गोबाङा बाथ्रा बुङाखै आरो बेखौ गोबां सैज्य आरो बोराइ बाथौनि दहाय लानानै बेखौ बर' हारिनि खौसेथिखौ नोजोर होनानै जेबो बाथ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनाय जायाखैमोन नाथाय बाथ्राया बेजोंसो दिनै नेशनेल बर' ख्रिस्टान काउन्सिलनिफ्राय मोनसे रोखा खालामनानै होदों जे फैबाय थानाय सेन्सासाव बाथौइजिम लिरा बेखौ जोङो जेबो बुंनांगौ गैया आरो बे बुंनाय माने बाथौ धोरोमखौ दिनै नेवसिगारनाय आरो बर' माहारिनि गेजेराव मोनसे डिबेट लाबोबाय थानायनि बाथ्राखौसो फोरमायनाय जादों मानो होनबा साननैसो आवगाय बर'निनो जोंनि केबिनेट मिनिस्टार बिस्वजित दैमारि बिथांखौबो लानानै गोबां बाथ्रा ससियेल मिडियायाव दान्थे बिदान्थे खालामबाय आरो जोंनि गेजेराव जे गोबां दिनै माहारिनि आरो जनगोष्ठीफोरखौ मोनसे इउनिटि खालामनानै दिनै मोनथानि थाखाय रैखाथिनि थाखाय बे गोबां सम दिनै गोबां बोसोर ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि बिबान लानानै खामानि मावबोबाय मानव गेदेर आदित्य खाख्लारि बिथांखौबो गोबां बाथ्रा जोङो दान्थे बिदान्थे बाथौ धोरोमखौ लानानै बिथाङा मोजां बाथ्राखौ बुंदोंमोन आरो बेफोरखौ लानानै गोबां दिनै दान्थे बिदान्थे खालामनायखौ नुदों जोङो जोंनि गेजेराव जों नोजोर बोनो हायो जों बयबो दिनै सानखांदों जे जोंनि गेजेराव दिनै बर' थुनलाइ आफादनि मानव गेदेर गाहाय नेहाथारि
नीलकान्त गयारी बिथाङाबो मोजां बाथ्राखौनो फोरमायदों। दा दिनै जोंनि गेजेराव गमामायैनो जों गोबां बाथ्राफोरखौ दान्थे बिदिन्थि खालामनांगौनि गैयामोन आरो बेखौ दिनै आरो मोनसे प्रेस मिडियानि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे ब्रह्म संघनिफ्रायबो गोबां बाथ्रा दुलाराय बाथौ गौथुमनि सायावनो गोबां बाथ्राखौ हयथ' थांखि बिथांमोननि लानानै गोसारहोनायखौ जों नुनो मोन्दों। जों थेवबो जेबो बाथ्रा बुङाखै। नाथाय जों दिनै बर'निनो गुदि धोरोम बाथौ धोरोम बेखौ जोङो दिनै बुंनांगौनि बाथ्रा गैया। सोर बाथौइज्म लिरगोन सोर लिरा बा बाथौइज्म मोननांगौनि थाखाय जों बयबो बर' हारि हिसाबै जों बेखौ जोङो नाजानोसो गोनां दंमोन दिनैनि समाव। नाथाय दिनै जोङो नुनो मोनबाय माखासे बिथिङाव जे बाथौ धोरोमखौ मोनसे इनाय गोसोजों बेखौ सोंखारिलायबाय थानायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों सोंखारिलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दिनै जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै गोबां बाथ्राखौ जों दिनै बुंनो हायो। बर'निफ्रायनो दिनै थुनलाइया जोनोम मोन्दों। दिनै बाथौ धोरोमनिफ्रायनो दिनै थुनलाइया जोनोम मोन्दोंब्ला बाथौ धोरोमनिफ्रायनो दिनै हारिमुवा जोनोम मोन्दोंब्ला बाथौ धोरोमनिफ्रायनो दिनै बिमानि रावा जोनोम मोन्दोंब्ला जों दिनै बाथौ धोरोमखौ मानो दिनै धोरोमारि आफादफोर बायदि मानो नायदों। दिनै बाथौ धोरोमा जाहैबाय दिनै बयबो आंगो होननानै दिनै बजबनानै लानो हानांगोन आरो दिनै दुलाराय बाथौ गौथुमखौबो दिनै माहारियारि आफादजों जों समान रुजुनांगौ। दिनै फारसेथिंबा दिनै दुलाराय बाथौ गौथुमखौ धोरोमारि आफादजों नोजोर नायनानै जों माखासे बिथिङाव दिनै बर'नि गोनांथार सावरायनांगौ हाबाफारिफोरावबो दिनै सावरायनायखौ लिंहरनायखौ नुनो मोना। मानो होनबा दिनै बयबो बाथौ धोरोमनि बिबानगिरि। दिनै जों बाथौ धोरोमजोंनो फैजोबनाय। दिनैसो जों दिनै मोनफा हयथ' जोङो गावबा गाव धोरोमजों हयथ' बास्लायलांदों। बेखौ दिनै जों सोंखारिनाय नङा। जों दिनै बयबो दिनै बाथौ धोरोमखौ दिनै गनायनानैब्लाबो गुबुन धोरोमखौ सिबिनो हायो, बुंनो हायो जोंनो गुबै धोरोमानो बाथौ धोरोम। जों बुंनो हायो, मानो बुंनो हाया? दिनै बाथौ धोरोमखौ दिनै इनाय बाथ्रा बुंनाय बाथौइज्मखौ जों लिरा जों लिरगोन गोबां सोंखारिलायनायनि बाथ्रानि गेजेरजों ससियेल मिडियायाव होबाय थायोब्ला मा जानो? जोंनि गेजेराव जोङो गोबां डिबेट जाबाय थागोन। जोङो जोंनि गेदेर गोलावफोरखौ जोंनि गेजेराव बाथ्रा बुंनो मोननायनिफ्राय गोजानाव जानगारावसो दोननानै लागोन। दा बेनिखायनो जों बयखौबो खावलायदों, जों बयखौबो रुजु रुमु थानो थाखाय खावलायदों जाहाथे बाथौ धोरोम आरो बाथौइज्मखौ लानानै ससियेल मिडियायाव दिनै जाहाथे बेखौ बाथ्रानि दान्थे बिदिन्थि लाबोबाय थाया। जोङो नोजोर बोबाय थादों बरमा मिसनारि जिथु मिसनारियाव लांगोनायावनो लामा सेरावनो राजा लामानि साखाथियावनो खाम लागायनानै आरो मोसानाय दिन्थिफुंनानै बेहाय मोनसे मोजां सावगारि आखिनानै दोनदों। जों जुदि बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा गाबोननिफ्राय बोख्लायनांगौ होननानै बुंनायमोनब्ला जों हयथ' बिनि सायावबो गोदान जों सानफिननांगौनो गोनांथि जानानै फैदों। दिनै खाम सिफुं जथानि बाथ्रानो बुंदों। जोङो मोनद'खौ लागोन ना मोनबाखौ लागोन? दिनै दुलाराय बाथौ गौथुमा मोनबा गुदुंखौ लानानै दिनै बाहायबोबाय थादों आरो दिनै जायखौ दिनै मिसनारि बिथांमोना बुङामोन खाम जथा सिफुंखौ जों बाहायनो मोना बिथांमोनानो बुंदोंमोन। दिनैनि समाव दिनै मानो बे बाथ्राफोरखौ आरो गोदानै जोंखौ सानखांफिननो थाखाय मानो बाध्य खालामदों? नोंथांमोनाबो जोंखौ दिनै गोनांथि जायोब्ला जोङो जथाय सावरायनो हायो। जोङो मानो बिनि सायाव गोबां बाथ्रा दान्थे बिदिन्थि खालामबाय थानांगौनि गोनांथि दं? नोंथांमोननि लेभेलजोंबो नोंथांमोननि काउन्सिलनि गेजेरजोंबो बैफोरबायदि जायफोर सुबुङा सोंखारिलायबाय थादों बिथांमोनखौ बाथ्रासो बुंनायनिफ्राय जानगाराव था होननानै बुंनोसो नांगौमोन। नाथाय दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना दिनै आरो खेबसेबाव बुंबाय बाथौइज्म जोंनि ख्रिस्टानफोरा मिसनारिफोरा लिरनाय जानाय नङा। दा मा बुंनाय जादों? गमामायैनो जोंखौ जायखिजाया खेंस्लायोब्लाबो बाथौइज्म खलमखौ मोननायनिफ्राय बाथौआरिफ्रा गोजानाव थानांगौ। जों बेनि थाखाय दाबि खालामनांगौनि मोन्थाय गैया बेबायदिसो बुंनाय जादों। दा बेनिखायनो बयखौबो खावलायदों। नाथाय जों बयबो खौसे जानानै जों आवगायलांनांगौ। बाथौइज्मखौ सोर लिरो सोर लिरा बेखौ समा बुंगोन आरो जों बयबो बाथौ धोरोमनिनो बे हायावनो जोनोम मोनदों, बे हायावनो बाथौआ जोनोम जादों,
बे हायावनो बाथौ धोरोमा जोनोम जादों आरो बे हायावनो रायजो संसार जानानै जोङो गावखौनो जोङो नासयनानै लाबाय थायोब्ला जों सोरखौ दिनैनि समा दिनै सोरखौ दुसिगोन समा दिन्थिगोन सम दा बेनिखायनो बयखौबो गोसो गोथारै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानाय बयखौबो खावलायदों जाहाथे जोङो ससियेल मिडियायाव दिनैनिफ्राय जाहाथे बे बाथौइज्म आरो बाथौ धोरोमखौ लानानै जेबो दावराव दावसि जायालासे जों बयबो खौसेयै आगान सुरलांनांगोन आरो जों बयखौबो खावलायदों जाय जेरै दङ बेयावनो थागोन जोङो रावखौबो जोङो दिनै दुलाराय बाथौ गौथुमा नोंथांमोना लिरथारनांगोन बे बाथ्राखौ जों बुङाखै जों बर' हारिनि गेजेराव जोंबा दिनै भारत गभर्नमेन्टआव जोङो मोननैल' जनगोष्ठीया दिनै रिलिजियास कलम बिगासिनो दङ बेनो जाबाय आसामनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुम बाथौ सिबियारि आरो कर्नाटकनिफ्राय लिंगाय होननाय जनगोष्ठीफ्रा बिगासिनो दङ आरो बे भारत गभर्नमेन्टआव जों मोननैल' जनगोष्ठीया दाबो रिलिजियास कलम बिगासिनो दङ आरो बेनिखायनो जों बयबो नाथाय जोंबो बेहाय देरहासार जायो जों बयबो बे रिलिजियास कलमखौ डिजिटेल कलमखौ बे सेन्सासाव बाहायनांगौनि थाखाय जों गोबां खामानि मावदों।